जायखिजाया दिनैयो नारायणपुर आन्चलिक खौसेथि बर' सुबुं आफादनि बा नारायणपुर आन्चलिकनि सिङाव थानाय जि कसारि फोथार बे कसारि फोथाराव बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि रां अनसुंथाइ बे अनसुंथाइनि गिबि खुन्थिया गायसनजेननाय जि हाबाफारि बे हाबाफारियाव जों बाहागो लाफैदों। दा बेवहाय नारायणपुर जि कसारि फोथार बे कसारि फोथारनि बा नारायणपुर आन्चलिकनि जेसेखिनि अर्गानाइजेसन बर' थुनलाइ आफाद खौसेथि बर' सुबुं आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद हारिमु आफाद आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफाद माने आन्चलिक कमिटि बिथांमोनाबो बाहागो लाफैदों। दा बेवहाय आं गोजोननाय मोनदों जे जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे डिमान्ड बे डिमान्डआ बर' हारिनि राजखान्थि समाजखान्थि सुबुंखान्थियानो जा सोलोंथायानो जा बेजों लोगोसे ओनसोलाव थानाय माखासे मावनो गोनां जायफोर रायजोआरि जि हाबाफारि जि मावनो गोनां कमिउनिटि हलानो जा बाउन्डारि वालानो जा बा बायदिसिनायानो जा बेनिफिसियारियानो जा लाइभलिहुड बेनिफिसियारियानो जा जोङो फारि फारि मावलांनाय जि मोनसे जि हाबाफारि बे हाबाफारि हिसाबै जोङो बे कसारि फोथाराव गिबि खेबनि हिसाबै जोङो जि कमिउनिटि हल बेखौ जों गायसननो हाबाय। दा बे हिसाबै आंजों लोगोसे जेसेखिनि अर्गानाइजेसनानो जा रायजोफोरानो जा गामियारियानो जा बिथांमोना गोजोननायखौ फोरमायदों। आरो जायखिजाया मोनसे खोथाखौ जोङो रायज्लायखादों जे नेक्स्टआवबो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय जि राङारि अनसुंथाइ फैगोन बे अनसुंथाइ फैनायखौ नेक्स्टआवबो जों बे कसारि फोथाराव जोङो खोथा होनाय बायदियानो जादों जे नेक्स्टआवबो जोङो बेबायदिनो फारि फारि जेसेखिनि मावनो गोनां हाबाफारि बे हाबाफारिखौ जोङो फारि फारि मावलांगोन। गोजोननाय जोङो बेयाव रावबो सिनायफेराखैमोनबो दिनै जोंनि सानैसो बर'फ्रा सिनायफैदोंबो बुहुद गोजोनदों। जोंनि बिनि मानसिफ्राबो साबायखर मोनगासिनो दं जेब्लाबो माने बुंख'नो हाया आरो गोजोननायखौ लासै लासैसो मोनलांगोन नालाय लासै लासैसो गिदिरनिफ्राय फिसानिफ्राय गिदिर जालाङो। बेनि थाखाय जों माने बुहुद साबायखर आरो माने बेसे माने गोजोनदों आरो बुंख'नो हाया बेबायदि आरो। ओमफ्राय मा होनो नारायणपुराव ओरैनो नारायणपुराव बेसेसो गामि दंबायदि? गामियाथ' खानाय माने सेर सेर अबेबा खना खनला दंलाबायो। बर' हारिफ्रा बहुत गोदोना दङ, सोरबा हा गोनां दं हा गैयिबो दङ, बर'आ द्लाम दं। खिन्थु दिनैसिम नागिरजोबनाबो मोनजोबाखै, दङबो मिथिनाबो दङ खिन्थु ओंखारबोजोबनो हायाखै आरो बेबायदि आरो। गामियाथ' गामि होननानैबो गैया माने सोरबा सोरबा हाबखावनानै थानाय दं बेबायदिनो गोजा आरो बर'फ्रा। जोंनो दा नारबखुन्दाव जोंनि न'खौनो खिन्थानो हायाखै जों दाबो लामा सेरावनो दं जोंनि न'आ गोलैनानै माने दुखिया बायदिनानै दङ आरो जों दा जाखांख'नो हायाखै। दिनै नागिरनाय जों गोसो बयबो जेब्लाबो होनबाय थायो आरो जों बिराद मोजां मोनदों होननानै। आरो एसेबो बुजायो आं जेखौबो हारसा बर' रोङाबाबो बेफोरबायदि जालांनांगौ बर' हारिया दा नागिरफैदों मानि थाखाय बेखौ जों नुजाथिनांगौ, गावनि हारिनि ड्रेस गानना खोन्थानो हानांगौ बेफोरखौ बुङो आरो जों। बेनिफ्राय मा बुंनो गामियाथ' दङ देर खना खना नागिरबा देर मोनगोन बेबायदि आरो गोजोननाय मोनदों आरो। WACৰ পৰা আমি যি 5 লাখ টকা অনুদান পাইছোঁ আমি অতিকৈ আমাৰ নাৰায়ণপুৰ আঞ্চলিকবাসী অতিকৈ আমি সুখী হৈছোঁ যে আমি এই 13খন গাঁও প্ৰত্যেকখন গাঁৱতেই যেন এই উন্নয়নৰ টোপোলাবিলাক সুচাৰুৰূপে চলাই যাবলৈ প্ৰত্যেকখন গাঁৱতে প্ৰত্যেকটো চুবুৰী যেন উন্নত হয় তাকে আমি কামনা কৰিছোঁ। ভাইচ চেয়াৰমেন মহোদয়ক আমি অতি আনন্দেৰে আমি স্বাগতম জনাইছোঁ যেন আমাৰ এই বড়ো এৰিয়াবিলাকত গাঁওসমূহত যিবোৰ পিছ পৰি আছে সেইবোৰ অঞ্চল যেন সকলোকে সমান চকুৰে ডিষ্ট্ৰিবিউশ্যন কৰে তাৰ আগ্ৰহেৰে আমি সকলো ৰাইজে কছাৰী পথাৰ আঞ্চলিক কছাৰী পথাৰ বড়ো ৰাইজে আমি সকলোকে চেয়াৰমেন মহোদয়ক আমি ৱেলকাম জনাইছোঁ। আমাৰ ইয়াত এই নাৰায়ণপুৰ বড়ো কছাৰী এই আমাৰ এই 13খন গাঁও আমাৰ এই আঞ্চলিকটোত 13খন গাঁৱলৈ আমি গঠিত কৰা হৈছে। এই 13খন গাঁৱতেই যেন আমাৰ যিবোৰ উন্নয়নৰ টোপোলা চৰকাৰৰ পৰা আমাৰ যি প্ৰমোদ ডাঙৰীয়া ছাৰে দিছে, বিজেপি চৰকাৰে আণ্ডাৰত যিখিনি বস্তু দিছে সেইখিনি যেন আমাৰ সুচাৰুৰূপে প্ৰত্যেক দুখীয়া দৰিদ্ৰ মানুহসকলে দৰিদ্ৰ সীমাৰেখাৰ তলত থকা লোকসকলে উপকৃত হোৱা হ'লে আমি নথৈ আনন্দিত।